बे फोरोंगिरिनि जिनिखि दायित्व बियो खोब गिलिर बिथाङा फोरोंनायजों लोगोसे बे ओनसोलनि जिनिखि खाथि खालानि गामि बे गामिखौबो दैदेनलांनांगौ जायो आरो जोंनि गामिनि गुदि फरायसालि होननानै बुङोबा गभर्नमेन्ट गुदि फरायसालि होननानै बुङोबा नोंथांमोना मिन्थियो बांसिन भाग जोंनि गोरिब गुन्द्रा बिथांमोननि फिसाजो फिसालाफ्रा फरायो दा बेखौ केयार लानानै मोजां सोलोंथाइ होनाया खोब गिदिर दायित्व आंबो सासे फोरोंगिरिनो LP हिसाबैनो फिसामोन दा बिनि थाखायनो दा बिथांनि कन्ट्रिबिउसन प्रहलाद मुसाहारि बिथांनि कन्ट्रिबिउसन बेखौ मान होनानै बिथांनि रिटायारमेन्ट समाव हाजिरा लानाय समाव SMC आरो गामिनि ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना मान बावनाय हाबाफारि बा फेयारवेल हाबाफारि लादों बियो खोब बाख्नायथाव जादों मिजिंथियो नैबे 561 नं सालबारि जिनिखि फरायसालि बे फरायसालिया फैबाय थानाय समाव नैबे ओनसोलनि जोंनि रायजो राजानि गथ' गथायफोरखौ मोजाङै सोलोंथाइ होलांबाय थागोन बियो नैबे मोनसे फरायसालिनिल' इस्यु होननानै आं साना मानो होनोबा गोबांथार जायगायाव जोंनि बड'लेण्ड ओनसोलावनो बा गोबांथार बड' मिडियामनि स्कुलावनो बे जिनिखि फरायसालि खमायलांनाय बियो नुजाथिबाय थादों दा बेवहाय मोनसे गुदिथार खारनानो जाहैबाय जों जेसेबां नुबोदों बर' मिडियामनि फरायसालिफ्राव बा गभर्नमेन्ट स्कुलाव फोरोंगिरिनि अनजिमाया खोब खमथार दा बिनि थाखायनो फोरोंगिरि बिथांमोनहा गभर्नमेन्टनि गोबांथार खामानिबो मावनांगौ जायो दा बिनि थाखायनो बेफोरखौ नोजोर बोनानै जाय जाय बिथांमोनहा एसे फैसा जाबाय एसे खामायनो हानाय जाबाय बिथांमोना गाव गावनि गथ'फोरखौ इंराजि मिडियामाव गोबांथार होनो थांगासिनो दङ आरो होबोबायबो थादों आरो माखासे बर' मिडियामनि प्राइभेट स्कुलावबो होबोदों दा मानो होनोबा जोंनि फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ फरायसा फरायसुलिनि गारजेन बिथांमोनहा रावबो गावनि गथ' गथायखौ गाज्रि जानायखौ लुबैया बिनि थाखायनो मोजां सोलोंथाइ मोननो थाखाय बिथांमोना बेटार मोनसे अपरचुनिटि नागिरदों दा बेहाय जेबो बुंनांगौ गैया नाथाय दिनै जोंनि गुदि फरायसालिफोर बर' मिडियाम बा भार्निकुलार मिडियाम बेखौ फोथांनानै लाखिनांगौबा जोंनि गामिनि रायजो राजा बिथांमोननि मोनसे बिबान थाबाय जोंनि दैदेनगिरि बिथांमोनहाबो बिबान थाबाय दा बेफोरखौ नायोबा जोङो जोंनि LP स्कुलफ्राव जोंनि फरायसालिफ्राव बर' मिडियामनि फरायसालिफ्राव बिसेसकै जोङो गोबांथार फोरोंगिरिखौ थिसननांगोन आरो बेजों लोगोसेयैनो बे फोरोंगिरि बिथांमोनहा क्लासाव फैदों फैयाखै बोरैहाय फोरोंदों फोरोङाखै बेखौबो जोङो नोजोर बेयावनो नोंसिनिसिम साबायखर जासिग्रोबाय चेनेल बिथांमोननिसिम जिहेतु दिनैनि जोंनि नैबे 510 नं सालबारि LP स्कुलनि बारग' गाहाय फोरोंगिरि प्रहलाद मुसाहारि बिथांखौ जोङो दिनै फेयारवेल जोङो खालामदों मान बावदों दा बे हाबाफारियाव नोंसोरखौ लेंहरनाय लोगो लोगो नोंसोर फैनायनि थाखाय जे नंगौ बारग' फोरोंगिरि गाहाय फोरोंगिरि प्रहलाद मुसाहारि बिथाङा बे फरायसालियाव 32 years 9 months 14 days बियो गाहाय फोरोंगिरि बिबान मावलांनानै दाखालि थांनाय 34/2026 मायथाइयाव बे फरायसालिनिफ्राय आजिरा लादों मोनसे समाव ओरैबायदि गाज्रिमोन बे फरायसालिया जे बे फोरोंगिरि फैनायनिफ्रायसो बे फरायसालिया मोजां जादों आरो दिनैहाय बे गाहाय फोरोंगिरि बारग' गाहाय फोरोंगिरि बिथांनि फोरोंनायावनो बे फरायसालिनिफ्राय गोबां फरायसाया गोजौ फारसे थांबाय जेरै बर' मिडियामाव 50 जननिबो बांसिन दिनै HSनिफ्राय MA थाखोसिम दिनै सहैनो हाबाय बे फरायसालिया मोननै मिडियाम बर' मिडियाम बर' मिडियाम हिसाबै बर'आव एसामिसा बारा जाय हक दिनैनि नैबे हाबाफारियाव जों हांख्रायनाय बायदियै डक्टर सांग्राम ब्रह्म HOD लाइब्रेरियान बड'लेण्ड इउनिभार्सिटि क'क्राझार बिथाङा बाहागो लाफैदों आरो बे हाबाफारियाव EPO ब्रह्म चिरां बिथाङाबो बाहागो लाफैदों आरो लकेलनि
जेरै लक्ष्मण सेट्रि होननाय हाजाराम बसुमतारी गामिनि रायजो राजाफोरखौ अनसायनायनि गेजेरजों बे सारखौ जोङो दिनै सोब गोजोननाय मोनदों बेबायदिनो दिनैनि प्रग्रामा मोजां थांबाय बिनि थाखाय आङो गासैनिसिमबो धन्यबाद होनानै सारा थारमाने आंखौ सारजों बोसोरसेल' फोरोंजानो मोनदों बे समाव जोंनि न'खराबो बे गामियाव नङामोन जेब्लानाखि बे गामियाव खारबोयो 92आव आङो क्लास 4 दा एसे फोरोंजानो मोनदों बे समाव क्लास 4 सिमल'मोन दानि बायदि क्लास 5 गैयामोन दा बेखिनियाव बिदि पानिशमेन्ट आंहा जेबो गैया खिन्थु आङो क्लासाव एसे मोजांमोन आरोखि बे हिसाबै फोरोंगिरिया अनोमोन आरो बे सारनि फोरोंनायावनो दिनै मोनसे स्कुलनिफ्राय मोनसे स्कुल बारनानै आंबो MA पास जाहैदों आरो दा आसाबारि उन्दै फरायसालि जाय फोरोंगिरि बिबान मावनानै दंगासिनो दङ নংপুক চালবাৰী LP স্কুলত আজি প্ৰধান শিক্ষকৰ অৱসৰপ্ৰাপ্ত এইটোৱে আমি তাক বিদায় দিবৰ কাৰণে আমি এখন সভা পাতিছোঁ গতিকে বহুত বছৰ কষ্ট কৰি ছাৰে আজি শিক্ষাদান দিছে ছাত্ৰ ছাত্ৰীসকলক আমাৰো ভাল লাগিছিল কিন্তু আজি দুখৰ বিষয় মানে ছাৰক আমি বিদায় দিবৰ মানে মানুহ ৰখি বিদিছোঁ মনৰ পৰা বিদায় দিয়া নাই যাতে ছাৰে মই আজি এইখন নিউজ যায় ছাৰক ক'ব বিচাৰোঁ যে আমাৰ এইখন স্কুল যদিও আমি বিদায় দিছোঁ তথাপিও যাতে অলপ মাজে মাজে আহি অলপ চোৱা চিতা কৰে আৰু আমাৰ এইখন স্কুলৰ এইটো শিক্ষক আজি ৰিটায়াৰ হ'ল ইয়াত আমাৰ নতুনকৈ বাইদেউ আহিছে আমাৰ বাক্সা ডিষ্ট্ৰিক্টৰ পৰা কল্পনা দাস মেডাম তাক প্ৰধান শিক্ষয়িত্ৰী হিচাপে দায়িত্ব দিয়া হৈছে আৰু আমাৰ বড়ো মিডিয়ামৰ পৰা এজনী শিক্ষয়িত্ৰী আছে তেখেতেও মানে অহা বছৰত সিহঁতৰ ৰিটায়াৰ গতিকে মই আজি ইয়াৰ জৰিয়তে ক'ব খোজোঁ ছাৰক আমাৰ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ছাৰক আমাৰ এইখন স্কুলত যাতে শিক্ষক আৰু ইয়াত উন্নয়ন দিয়ে যাতে আমাৰ ল'ৰা ছোৱালীসকল আগন্তুক ভালদৰে পঢ়া শুনা কৰি গাঁওবাসীক বা আমাৰ সদৌ BTC বা অসমৰ যাতে পঢ়া শুনা কৰি ভৱিষ্যত উজ্জ্বল কামনা কৰি আহে ভাল পঢ়া শুনা কৰি যাতে ভাল ভিতৰত পাছ কৰি যাতে চাকৰি পোৱাৰ সক্ষম হয় এইখিনিকে মই আজি ইয়াৰ দ্বাৰাই কোৱা হ'ল গতিকে আমাৰ প্ৰহ্লাদ ছাৰ আজি বিদায় দিয়া হ'ল প্ৰহ্লাদ মুছাহাৰী ছাৰ কি এজেণ্ডা লৈ এই প্ৰগ্ৰামটো এজেণ্ডাটো হৈছে আমাৰ তেখেতক বিদায় দিয়া হৈছিল আৰু আমাৰ এইখন স্কুলত ছাৰক আমি আৰণাই দিছোঁ আৰু আমাৰ জাতীয় গামোচা দিছোঁ আৰু তেখেতৰ কি কয় এইবিলাক চোলাকত ছাতিখন দিছোঁ আৰু তেখেতৰ ৱাইফক আমি দখনা আৰু আৰণাই এইবিলাক বহুত বস্তু দিয়া হৈছে